Dia salah dia. Oh. Oh. माने आमेरिकानिफ्राय जोंनि जायगायाव साथाम फरेनारफोर फैदोंमोन आरोखि बिगुर गोजा ना जाजायो ना लोंजायो बेरायफैदों टुरिस्ट आरोखि एखेबारे लाबोनांगौ नालाय ओमफ्राय आंखौ थाफानो थिनबाय बिदिनो थाहैबाय आङो ओमफ्राय दानिया जों लागोआव सासे आदै थेंना होननायनाव लाबोबाय आरोखि आङो दाना मादैया संख्रि साहाजों जाग्रा मोजां लाबोबाय आरोखि थासुमलिखौ आरोखि बे थासुमलि जायोना जायाथाय इसिना जाया बे गोलाव मामाया रुग्रा जायो दा बर'फ्रा जाजोबखायो जाय मानसिया थासुमलि जाया बे बर' नङा नंगौ नङा दानिया बेखौ रुना लाबोबाय ओमफ्राय लाल साहा लाबोबाय दाना बे फरेनार्स बिगुर गोजाफ्रा जाहैबाय what kind of food is wow 10 जाहैबाय आयौ माबायदि जाग्रा बेलाय ममबाथिखौनो जायो बिसोरो जाहैबाय आरोखि जाम्बा ममबाथि नङा बियो थासुमलिसो नंगौ नाङा बे थासुमलिना दालाय बे ममबाथि बायदि दुरुं गोलाव थालाया दालाय मोनफ्रुबा ओरै गलायलि नङा बिदि ओमफ्राय गावसिनि जायगायावबो खोन्थाहरबावबाय आरोखि बर' people are having that candle also wow uncivilized people बिदि जाहरबाय आरोखि बिदि नङा नङा होमबा हठात गोरोन्थि बुजिनो नाङा ओमफ्राय आं एक्सप्लेन खालामबाय आरोखि oh man this is not candle this is we call थासुमलि this is very good for our swelling जाहैबाय आरोखि आङो मानसि बेयो ममबाथि नङा बेयो जोंनि मोजां जाग्रा आदारसो बेखौ जायोबा खावलाय खरलेबा बुयो होननानै बुंबाय आरोखि आं ओइ थासुमलिथ' खालाय माने ओइ गालथु এনেকুৱা বুজাই দিলো আরকি মই এই थासुमलिটো মানে কেন্ডেল বাবিছিল পেকেট অকলে মানে মই বুজাই দিলো আরকি ইটো ভিটামিন হে আমার বড়ৰ মাজত ইটো খাই বহুত ভাল জিনিস আরকি এনেকুৱা কই দিলো মই मिथिबाय गोरोन्थि जायो ओंखायनो हठात रागा जोंनो नाङा हठात गोरोन्थि बुजिना आरखि सालिजारि मोजां बिजिरग्रोनांगौ आं बेखौ खावलायबाय बिदिनो जों लागोआव आरो बे सासे मादैना हाखु दाखु मोसौ खानांगौ नालाय सासे बेवाइ जानायजों गाखोलांफादों आरोखि दानिया बिनि बिसिया बोरै लामायाव लोगो मोनखो फिसायखौ जागासिनो जोबाय दख'ना बोखोनानै स्राव बेवाइजों बेवाइ नोंनि आखला बिदिसो सान हाबसि जाहैबाय आरोखि दा ओंखायनो खावलायदों बेस्रा ओरैनो हाखु दाखुआवसो गाखोबोदों बेखौ गोरोन्थि बुजिनो नाङा नङा होमबा खननोसै आरो दा फरेनारफोरा आरो मोनालायबाय बे आं ओरै लामा देखायबाय रायमनाजों लांबाय ओरै गसाइगाव बेरायहैबाय मोनाबाय दानिया आरो